जोंनि आइ आफाया गासैबो आइ आफायानो गावनि गथ'खौ मानसि जानायखौ लुबैयो। बे बिथिङाव जों नोजोर होनांगोन। नाथाय एक नम्बर गोरोन्थिया सरकारनि। सरकारानो ओरैबायदि पलिसि लाबाय थाखादों दायो बर' बिजोंखौ बोरै हायो बुथारनाय। मानोना दायो जोंहा गलाघाट बायदियाव बर' बिजोङा बिराद अलखद दंसै। गुवाहाटियावबो गंनैसोल'सै। मरिगावआवथ' फ्राय गैलानोसै। नगावआव थैलांबाय। आरो बेबायदिनो खोला कामरुपआवबो बिदिनो जोबनाय लामायाव दंसै। बेफोरनि गासैबो दायनिगिरियानो सरकार। थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों आं बे समावहाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 32थि बोसोरारि जथुम्मा आं बेवहाय गाहाय आलासि हिसाबै आं बाहागो लाफैदों बे गेवलां मेलाव। आरो बेवहाय जों गोबां बाथ्राखौनो जोङो सावरायदों जे आथिखालाव बर' बिजोंनि जि हालोद, आसाम सरकारनि जि माखासे पलिसिफोर बेफोरनि सोमोन्दै जोङो रायजो राजानो मिथिहोनो मोननानै आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानदों बे समाव। मानोना जोंहा गोबां जेंना जेंगोनाफोर दङ। बर' बिजोङा दिनै बिराद गिदिर मोनसे चेलेन्जनि गेजेराव दङ। जे माबोरैहाय जों बिजोंखौ लाखिगोन, फरायसालिखौ जों माबोरै लाखिगोन, बेफोरनि सोमोन्दै निस्सय जों दिनै माखासे गोदान पलिसि जों लानांगोन। आरो जोंहा आसाम सरकारनि सायाव जोङो माखासेखौ सोनारनो गोनां जायो। बिटिआर गभर्नमेन्टआ जिहेतु दंब्लाबो बिथांमोना माखासे खामानिखौ मावनो हाया। बिनि थाखायनो जोंनि जेंनाफ्रा बारा जादों बे खोथाखौ आन्दाज खालामदों। बेखायनो बर' थुनलाइ आफादनि नैबे बोसोरारि जथुम्मानि गेजेरजों जोङो माखासे बाथ्राखौ रायजो राजानो मिथिहोबाय। आरो माखासे गोनांथार आयदा दङ, जेरैहाय आसाम एकर्डनि 6 नम्बर दफाखौ बिथांमोना आसाम सरकारा बाहायनायनि खोथा बुंबाय थादों दायो। दा बेखौ बिथांमोना माबायदि बाहायनो नागिरदों बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जथुम्मायाव जोङो बेखौ मोजाङै सावरायनांगौनि मोनसे खाबुखौ जों लानांसिगोन। आरो बेजों लोगोसेनो बिथांमोना मोनसे बाथ्रा मिथिहोदों जे आसामाव थानाय गासैबो इंराजि बिजोंनि फरायसालियाव असमिया रावखौ जाबसिननायनि खोथा बिथांमोना बुंदों। बे बेलायावबो जिहेतु जोङो थांनाय 21 नभेम्बराव दिसपुराव मोनसे मिटिं जादोंमोन। बेवहाय जोंनिफ्राय जों आपत्ति खालामबोदों। आरो जों बुंदों जे जोङो गासैबो आयदानि सायाव नोंथांमोना खुनु मोनसे इम्प'जिसन दा खालाम। जों बेनि सायाव मोजाङै सावरायनानै मा हायो जोङो डिसिसन लागोन। नाथाय इम्प'जिसनखौ खालामनाङा। बिथांमोना फासयदों बे समावहाय। दा बेवहाय जों नुनो मोनदों जे बर' थुनलाइ आफादखौ गुबुन थुनलाइ आफादफ्रा सापर्ट खालामाखै। मोनसेल' थुनलाइ आफादा जोंखौ सापर्ट खालामदों, बे जाबाय बंग साहित्य सभा। बिनि बादै बिथांमोना माने असमिया रावखौ माने कम्पालसरि फरायनांगौसो दंजोबो गासिबो। दा बे बेलायावबो जोंहा दिनै साननांगौ दङ। बेखायनो आं बुंदों जे जोंहा जिहेतु बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा मोनसे जारिमिनारि जथुम्मा जानो थांगासिनो दं। बेवहाय जों बिराद मोजाङै सावरायगोन आरो जों मोजां डिसिसन जों लागोन। आरो जोंनि गोबां स्कुल कलेजफोरनि खोथा दङ बेवहाय, भेन्सार स्कुलनि खोथा दं। बेफोरखौबो जों लुबैयो जे जोंहा बिटिआर गोरोबथानि दफा मथे 6.3 मथे बेफोर जाजोबनांगौ, बेखौ जों लुबैयो। आरो बेफोर जाब्लासो जोंनि फरायसालिफ्रा थांना थागोन। आरो लोगोसे थोजासे जोंहा फोरोंगिरि थिसननाय बे खामानियाबो सरकारनिफ्राय जानांगोन। नङाब्ला खिन्थु बर' बिजोंनि इयुना जोबोद गाज्रि, बे खोथाखौ जों दा मिथिबाय आरो। बर' बिजोङा थैलांगासिनो दं। बेनि गुबै जाहोनखौ मा होननानै नोंथाङा? बेवहाय मोननै दङ, गाहायै मोननै। मोनसे जाबाय सरकारनि पलिसि। 1 नम्बराव सरकारि पलिसि आरो 2 नम्बराव जोंनि साननाय हनाय। जोंहा दिनै ओरैबायदि साननाय फैबाय जे इंराजि बिजों फरायाब्ला जेबो जाला। दा बेखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों मोनसे खोथा बुंदों जे जोङो बर' बिजोंजों फरायनानैनो जोङो इंराजिखौ समान गुरुत्त' होनांगौ। बिनि थाखाय गोनां जायोब्ला जोंहा गभर्नमेन्टआ सासे इंराजि फोरोंगिरि थिसननांगौ। जों बे फारसे गोसो होनांगौ। मानोना जोंनि आइ आफाया गासैबो आइ आफायानो गावनि गथ'खौ मानसि जानायखौ लुबैयो। बे बिथिङाव जों नोजोर होनांगोन। नाथाय एक नम्बर गोरोन्थिया सरकारनि। सरकारानो ओरैबायदि पलिसि लाबाय थाखादों दायो बर' बिजोंखौ बोरै हायो बुथारनाय। मानोना दायो जोंहा गलाघाट बायदियाव बर' बिजोङा बिराद अलखद दंसै। गुवाहाटियावबो गंनैसोल'सै। मरिगावआवथ' फ्राय गैलानोसै। नगावआव थैलांबाय। आरो बेबायदिनो खोला कामरुपआवबो बिदिनो जोबनाय लामायाव दंसै। बेफोरनि गासैबो दायनिगिरियानो सरकार। सरकारा सम मथे बिजाब होआ, थोजासे फोरोंगिरि होआ, जि माखासे इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखौनो होआ। बेफोरनो गुदि जाहोन। बिटिआर ओनसोलाव फोरोंगिरि लानानै बर' थुनलाइ आफादा सरकारखौ माबोरै नारसिनदों? जोंहा फोथायनाय दङ, प्रमद बर' सारनि सायाव जोंहा फोथायनाय दङ। बिथाङा गासैबो गावनो सासे सांग्रां दैदेनगिरिखामोन। दिनै बिथाङा सासे सांग्रां खुंगिरि। बे हिसाबै बिथाङा गासै बाथ्राखौ मिथिगौ।
मानोना जेसेबां अफिसारफोर दङ बिथांमोना बिथांनि रिपर्टखौ होयो जों मिजिंथिदों बावैनो फोरोंगिरिफ्रा थिसनजागोन